फोसाव बिलाइजों लोगोसे फोसावनो मोननानै जों गोजोननाय मोन्दों। दिनै जोङो नैथि बिश्वनाथ जिल्लानि जिथु सावरायमा मेल बेजों लोगोसे जोंनि बिश्वनाथ आन्चलिकनि 8थि सावरायमा मेलखौ लोगोसेयैनो 23, 24 आरो 25 जिथु डिसेम्बर दाननि बै सानाव जोंहा बिश्वनाथ आन्चलिकनिनो सिङाव थानाय खाग्राबारि गामियावहा जों खुंफुंनो लादों। बै खुंफुंनाय मेलखौ सालायलांनो थाखाय दिनै जोङो लाइ खुन्था गायसननाय गिबि खेब हाबाखौ दिनै मावफुंनाय जादों। बे मावफुंनायाव जोङो बै 23, 24 आरो 25नि हाबाफारिखौ मोजाङै मावफुंलांनो थाखाय आर'जजों लोगोसे दिनै बे खुन्थाखौ जों गासै रायजो राजाखौ लानानै गायफुंनाय जादों। आरो बै सानखालि आंनिथिंनिफ्राय जोङो बिश्वनाथ आन्चलिकनि जानानै बयनिसिमबो खावलायो जे जोंनि माइनाव आफादाबो बयबो खौसेयै गावनि खामानिखौ मावफुंनानै बे खामानिखौ मावफुंलांनो थाखाय जयै जे आवगायबोयो, लोगोसे गावनि हारिमुखौ धोरोमनि गाननाय जोमनायखौ माइनावफोरा गावनि जिथु ड्रेस बेखौ थि ड्रेसखौ आब्रुथिखौ लाखिनानै बै सानखालि नुजाथिफैनो थाखाय आंनिथिंनिफ्राय खावलायनाय जाबाय। आरो एसेनोसै। जे जायगायाव बे गामियावनो बोसोरारि जथुमा बिश्वनाथ जिल्ला आरो बिश्वनाथ बियाब बाथौ गौथुम मोनसे जथुमा खुंनो थांगासिनो दङ। दा बेनि खुंनो थांनायनि गेजेरजों दिनै लाइ खुन्थिया गायबाय। दा बे लाइ खुन्थिया गायनायनि गेजेरजोंनो धोरोम सिबियारि बाथौ धोरोम सिबियारि बिथांमोननिसिम मा फोरमायथि हरनो सानो? बड'लेण्ड रादाब दिनै जोंनि बिश्वनाथ जिल्लानि 2थि बोसोरारि जथुमा आरो लोगोसेयैनो बिश्वनाथ बियाब बाथौ गौथुमनि 8थि बोसोरारि जथुमा बेखौ जों जयै सरजाबफानानै खाग्राबारिनि गेवलां फोथाराव जों सानथामनि हाबाफारिजों मिलायनानै 23, 24, 25 डिसेम्बरनि गेजेराव जों खुंफुं लादों। बेयाव जों मोनसे मेसेज हरनो नागिरदों गासै बाथौ धोरोमारि रायजो राजाफोरनिसिम, जाहाथे जोंनि बेयाव बयबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो। दिनै जोंहा लाइ खुन्था गायनाय हाबाफारि खुंबाय, जोङो दिनै बानजाय आफादनि जोङो मावख'आव जों बेखेवबाय। दा खोब मोजां रायजोफ्रा बयबो बाहागो लाफैदों। आर'जनि हान्जाजोंबो जों लोगो लादों, लाइमोनस्रि बाहागो लादों। जोंहा बिथां दङ मावथि गोख्रों मावथि, बिथांमोनाबो बाहागो लानानै जोंनि हाबाफारिखौ थुलुंगा होबाय थादों। खोब समनि गेजेराव जों जाफुंगोन होननानै जों आसा खालामो आरो बे गेजेराव जोङो धोरोम सिबियारि नोंथांनिसिम मोनसे सोंथि, जिहेथु दानि जे लाइमोनस्रि दा बिथांमोना खोब माने खम धोरोम माबायाव ओंखारनायखौ जों नुनो मोन्दों। दा बिनि सायाव ओंखारालासिनो बांसिन जौ जुवा बा बिरि सिगारेट सोबनायाव बा गाज्रि आयेन बेरेखा खामानियाव बांसिन गफबना थानायखौ जों नुदों। दा बिनि सायाव मा बुंगोन? नंगौ खोथाया, जोङो दिनै मोनफ्रोमबो जोङो गामियारि आरो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि वाइसआव बिजाबनि जानानै जों फैबाय थादों। जों लाइमोनस्रिफोरखौ जों खोब थानसालियाव थांनाय जों नुवा, खोब खम नुयो। दा बेखौ जों मोनसे मेसेज होनो नागिरदों। जों बानजाय आफादनि आं नेहाथारि हिसाबै आं मोनसे मेसेज होनो नागिरदों, जाहाथे लाइमोनस्रिफोरा मबाइलफोरनि माबायाव बांसिन थानाय जों नुयो, जौ जुवा बेफोरखौ गारनानै धोरोमनि बेलायावबो एसे सांग्रांथि जायोब्ला अब्ला जोंहा धोरोमजों लोगोसे फरायनायावनो जा जिखुनु खामानि हाबाफारियाव जों दावगालांनो हानायखौ जोङो मिजिंथिहरदों। आरो बर' खौरां बुथुमगिरिनि नोंथांमोननिसिम गिबियावनो जोंनि बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि जानानै हामलायनाय जासिदों। दिनैनि जोंहा जिल्लाफोरनि थाखाय बे मोनसे गोथार सान, जे जोंनि फैबाय थानाय नैथि बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जा नैथि जथुम्मा, बे जथुम्माया नैबे सा बिश्वनाथ बियाबनि सिङाव थानाय खाग्राबारि गामिनि गुवार गेलेग्रा फोथाराव फैगौ 23, 24 आरो 25 डिसेम्बराव गाजा गोमजायै खुंनो थाखाय आखायाव लादों। दा बेखौ लोब्बा लानानैनो दिनै बेनिनो लाइ खुन्था गायसननाय हाबाफारिखौ मावफुंनाय जाबाय। दा बे मावफुंनाय हाबाफारिया मोजाङैनो मोजां जाबाय। आसा खालामो जे फैबाय थानाय समाव नैबे जोंनि जा हाबाफारि, बे
हाबाफारिया नैबे हालामनि गासै बाथौ रायजो राजाफोरनि मददजों जोङो मोजाङै मोजां खुंफुंनो हागोन जोङो बेखौनो माने नैबे हाबाफारियाव माने खावलायो। बेजों लोगोसे जे दानि जे जुग दा बेयाव धोरोम आफाद होनोब्ला बे धोरोम आफादाव जोङो दा सेंग्रा सिख्ला खोब खम ओंखारनायखौ नुयो। बांसिन सेंग्रा सिख्लायानो धोरोम आफादजों बारा लोब्बा थायालासिनो जौ जुवा दा बेफोराव बांसिन लोब्बा थानायखौ जों नुबोगासिनो दं। दा बेनि सायाव लाइमोन आफादनि जानाय माबा मोनसे बुंथिहरनो सानो नामा? जोबोर मोजां सोंथि जे जोङो दा जों जाबायदि नुदों दा जोंनि गासिबो बे जोंनि हालामाव जाबायदि सोलिबाय थादों दा जों बेयाव जों मोनसे नोजोर होदों जे जोंनि नै दा जाफैबाय थानाय फुजा बोथोर बेबायदि समाव जोंनि गोबां बाथौआरि लाइमोनसाफ्रा बेयावहाय गोबां गाजा गोमजायै बाहागो लायो। दा जोङो बेखौ नोजोर बोनानैनो जोङो बे फुजा बोथोर समाव बैफोरनिफ्राय जोङो लाइमोनसाफोरखौ जोंनि बाथौआरि लाइमोनसाखौ होबथानो थाखाय माखासे थांखि लानानै माखासे हाबाफारि खुंनाय जायो। बे एखे थांखिखौ लानानै जोङो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादाबो हाबाफारि लादों। बेफोराव जोंनि लाइमोनफ्रा जुदि बाहागो लालायोबा आरो बेनि अनगायैबो आनसलिक आफाद बेफोराव बियाब आफाद बेफोरावबो माने माखासे धोरोमारि सांग्रांथि मेल लानाय जायो लाइमोनफोरनि। बेफोराव जोङो जोंनि लाइमोनसा गथ'फोरखौ जुदि बिमा बिफाफ्रा बाहागो लानो जुदि होयोब्ला माखासे गाज्रि आबहावा एबा मोजां आखुथाय दानायाव गावनि गथ'फोरखौ सोरजिलांनो हायो बेखौ जों माने नोजोर होदों आरो। दा बेफोरबायदि थांखिजोंनो जोङो फुजा समावहाय बेफोरबायदि हाबाफारिखौ लानाय जायो। नाथाय बिदि होननानै जोंनि थांखिया नङा जे जोङो बै फुजा फालिनायफोरनि थाखाय जोंनि बाथौ धोरोम आफादा जेबो हेंथा नङा। नाथाय होमबाबो जोंनि जा थांखि जोङो बाथौआरिफ्रा डाइरेक्टयै माने बेफोरबायदि हाबाफारि फुजाफोराव फालिनायनि जोंहा जेबो माबा गैया। नाथाय बेफोरबायदिनिफ्राय जोङो लाइमोनसाफ्रा माबोरैहाय हमथानांगौ बेखौ जोङो मोनसे सानबाय थायो। बे साननाय थांखियैनो जोङो माखासे हाबाफारिफोरखौ माने फुजा समावहाय लानाय जायो आरो। जाय थांखिजोंनो जोङो फुजा समाव माने लानानै माखासे हाबाफारिखौ जोङो जाफुंहोबाय थादों। बेबायदि थांखिजों बेखौ लानाय जायो आरो माने। दा बे हाबाफारिनि गेजेरजों लाइमोन आफादनि जानानै दा लाइमोनसाफोरनि माबा मोनसे खेल बेफोरबायदि माबा हाबाफारि लानाय जादों नामा? गेलेमु बायदि हारिमु बादायलायनाय बा धोरोमनि माबा मोनसे बादायलायनाय? दा नैबेखौ नोजोर होनानै दानि लाइमोनसाफोरखौ बै जेनेबा फुजाफोरनिफ्राय एसे हमथानाय जाय समावनोखि जोङो सरकारि लेभेलनिफ्राय माने सोलोंथाइ बिथिङावबो माने स्कुल कलेज गासिबो बन्द' होनाय जायो फुजा समाव। बे समावहाय जोंनि लाइमोनसाफोरखौ माने जोंनि धोरोमनि माखासे गियान होनो थाखाय बे समावहाय जोङो मिरु लाइमोन आफादा नै देग्लायहाय मिरु लाइमोन आफादा लानायखाय जिल्ला आफादफ्रा माने हाबाफारि बियाब आफाद एबा डिस्ट्रिक्टफ्राव माने हाबाफारिफोरखौ डाइरेक्ट लानाय जायाखै। दा जिल्ला आफादनिफ्राय जानानैनो जोङो बै सेन्ट्रेलनि जा हाबाफारि जायखौ जोङो रङियानि देवलखुसियाव साननैनि थाखाय हाबाफारि लादों। बेवहाय माखासे गेलेनाय हाबाफारिफोरबो दं लाइमोनफोरनि, लोगोसेनो माखासे बादायलायनाय हाबाफारिफोरखौबो बेयाव लानाय जादों आरो लोगोसे सावरायनाय हाबाफारि लानाय जादों। बेफोराव जुदि बाहागो लायोबा निस्सय जोंनि जाखांफुनाय लाइमोनसाफ्रा माबा मोनसेबाबो गियानखौ बे बन्द'नि समावहाय सोलोंनानै लानो हागोन बेखौ जों माने सानो आरो।